दहायनि नैबे एक्ट्रेस गाबनाय गुन्दि थुन्दि होनलायनाय बे भिडिअआथ' डेन्जार जादों। गोबाङा नुबाय, गोबाङा नुवाखै, बै चेनेल मोनसेयाव होदों। ओमफ्राय नैबावहाय आं बेलेगसो आपडेट होनो फैगासिनो दं, बेलेग। बे जाहैबाय नायलांबा बुजिगोन। डिपार्टमेन्ट अफ हिस्ट्रि PhD खालामनो साननायदों। PhD रायजोफोर। हेड अफ द डिपार्टमेन्ट हिस्ट्रि। बिनि उनाव लोगो लोगो मोनसे जायगायाव फैबाय। बे जाहैबाय जोंनि चेलेन्ज फादार सासे दंबावो लोगो हमनानै बर' फादार जोंनि मिसन जाहैबाय बे स्कुलबो जाबाय बाव फादार बलायनो थानाय समावनो जादोंमोन। नैबे कारिगावखौ फैलायबाय जों फैयै फैयै खमला लादों नैबे मादैमोनाव बिराद गोदै दानिफ्रायनो भुटाननि दा भुटान रायजोनि गावस्राबो खावलायाव नै खमला बायदिथार गोजा गोजा बेबायदि थ' जों मोनसे जायगायाव थांनो नागिरदों दायो आं नोंथांमोननो मिथिहोगोन गोबाङा सोङोबो बेनि थाखाय थांग्रोनि र' अबदान्थों आमेन दुखुनि बे सायाव प्रभु जिसुआ क्रिस्टमासनि बारियाव दुखु सैदों जोंनि न'खराव थानाय आफा नोंनि मुङा गोथार मानिजानाय बाख्नाय जाग्रा नोंनि गोरबोनि फिथाइ जिसु गोथार मारिया इसोरनि बिमा जों पापिफोरनि थाखाय दा आरो जों थैनाय समाव आमेन। खुलुमो मारिया अननायजों बुंफबनाय फोरबुआ नोंजों लोगोसे दं। हिन्जावफोरनि मादाव नोंनो बाख्नाय जाग्रा आरोबाव बाख्नाय जाग्रा नोंनि गोरबोनि फिथाइ जिसु मारिया इसोरनि बिमा जों पापिफोरनि थाखाय दा आरो जों थैनाय समाव आमेन। खुलुमो मारिया अननायजों बुंफबनाय फोरबुआ नोंजों लोगोसे दं। दिनै बारा भिडिअ होनायबो जायाखै, इउनिभारसिटि थांबाय बड'लेण्ड इउनिभारसिटि। बिनि उनाव आं दा अबाव दंफैयो नोंथांमोनहा गोबाङा मिथिगोन। बाव आंनि बेस्ट फ्रेन्ड सासे दं फादार, मानगोनां फादार जेबियर फल। बैसोआ बोरायबो जाबाय, बारा थाबायनोबो मोजां नांला, नाथाय बेवहाय प्रेयार जाबाय थायो। बयबो गोसोफ्रा जायफ्रा फैनो गोसो काजलगाव DC अफिसजों हाबबोनानै बाव फैनो हायो। बावहाय एभ्रि माने मानडे समबार ओमफ्रायहाय वेडनेसडे ओमफ्रायहाय फ्राइडे बाव प्रेयार जायो 7:30निफ्राय। एक्सुवेलि 7निफ्रायनो जमा जाफैनांगौ, 7:30निफ्राय मेन मास जागोन 1थाफोरसिम गिनाय आराधना गासिबो जायो। जायफ्रा फैग्रा मिथियो। एनि जायफ्रा गोसोआव साबा मोन्दों बिदिनो प्रेयार खालामजानो लुबैनाय जेखि मानसियानो जा जेखि धोरोमनियानो फैनो हायो बाव। बे नङा जे नों फैनानै ख्रिस्टियान जानांगौ बा माबा, माने फैनानै मोजां रायज्लायफैनो हायो। न'खरनि प्रब्लेमनि बिसय बोरै गोसोफ्राव मानो माने बिजानो हायो आरोबाव। प्रेयार सेन्टार बे जाहैबाय जुथ प्रेयार टावार सेन्टार, जेरावहाय फादार जन थायो होनोमोन बा खोनायो, गोबां फेमास बिथाङाबो दा केनाडायाव दंहैयो। केनाडा आमेरिका खाथि। दा बिनि जायगायावहाय मानगोनां फादार जेबियर फलआ बाव दङ। बावहाय जोङो फैदों, माखासे दङ लोगोफोरबो। माने पिस मोनो आरो बाव फैयोब्ला, स्रां स्रां लांदां। बाव फैनानै जोबोद गोजोननायबो मोनो आं, सम सम फैखावबाय थायो आं। फादारनाबो देहाया जाथारला, बोराय देहा। लेंगुवेज मा लेंगुवेजनि नांगौ, फादारहा गोबां रोंगौथि दङ। फादारा जोंनि बिनि नङाबाबो बेलेगनि मोनबाबो बाव फैनानै पियर बर', एसामिस, सान्थालि, गार', नेपालि, बाङालि, बेंगलि, बांगाल, एनि लेंगुवेज, इंलिस, खासि, गार', नागा, मणिपुरि, एनि लेंगुवेज माने फादारा गोबां रोंगौथि गोनां। फैनो हागोन आरो ना, बाव भिजिट खालामफैनो हागोन। आरो गोबाङा सिनायखायो फादार जेबियर फल अबाव दं होनोब्ला काजलगावनि जुथ प्रेयार सेन्टार DC अफिस, मेन जेल गोदान दंना दायो काजलगाव, बेजों ससे फैबानो मोनफैयो बाव आरो। दिनै इउनिभारसिटि थांबाय, इउनिभारसिटिनिफ्राय कारिगावआवबो माखासे खमला बायबाय, फादारनोबो एसे लाबोफाबाय, गोदै नालाय। बै आं जाय देखायदों दालां सेरनि मादैमोन बिसिनावबो
लाबोदोंमोन गोरैथार ओंखायनो लायबावबाय आं फुङावबो खनसे लांखादोंमोन आरो उनावबो लाबोबावबाय ओमफ्राय बाव फैनानै दं दायो इउनिभारसिटियावबो PhD नि थाखाय एसे प्रिपेरेसन बिनि खारनाय खामानि दंमोन बाव थांदों आरो ना ओमफ्राय जिखुनुआनो जाया भिडिअखौ बारा गोबाव खालामला आं बे चेनेलाव दिनै प्रपार भिडिअबो लाबोनाय जायाखै बिनि थाखायनो ओरै बे आरो रायजोफोर ससेबाबो फिसा इनफरमेसन होबाय आं बेनो थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल